बौनिफ्राय मोजां नुयोना नुवा दे नोंनिफ्राय मोजां नुगोन दा नङारा बे जायगानिफ्राय मोजां नुयोना नुवा नाय नोंनाव नायदो होगासिनो नोंसोरनिलाय लोगो लोगो नुहैखायो बाव नुवा नोङो बेयावलाय बाव नुवा र' मैथो दानग्रालाय नोंनि दानग्रा मैथो दे बोख्लायजोब दानहरजोब दानहरजोब सोरबा वाटसएपआव माबा हरना दोनदों नायलाय सोरबा गेन्दा औ बे मैयानिसो र' नैबेनिफ्राय नायदो ओमफ्राय मा जानो नैबाव थुनांगौ स्किपाव नायग्रोदो गैला मोजां नुदोंना नुवाखै बेयाव नायदो ओइलाय बावला नुयो नै अब्ला मोजां टावाराबो मा नायदो बैयाव बेलेग मोनबाय नै नायाला लाइटआव नायाला मैथो मोननाय बेलाय लोगो लोगो बुंनायाबो जाखायो औ खिब्रमा दासान्दि गरम बोथोराव माबोरै सोलिनानै दं र' थिगैनो दं थिगैनो दङ ना गोलोम बोथोराव मानसिया नै गिन्दि जोमनांगौ गिन्दि अ गिन्जि होननायखौ ने गिन्दि जोमोब्ला देहाया थाजिम गिसि आराम थायो गस्ला गुफुर ना गस्ला गुफुर फुथि जिनि गिन्दि सासेनो उदैया नायदो होननाय गरम बोथोराव मा जानुदों माने आयाव गिन्दि होनो गोदो आबै आबौआ जोङो उन्दै उन्दै समाव जों गिन्दि जोमोमोन नालाय ओंखायनो दासिमावबो आङो गिन्दिखौ गारनो हाया आरोखि आस्सा माने आं गिन्दिखौ मोजां मोनो अ जोमनो बेखायनो आं दा सेंग्रा समब्लाबो औ गिन्दिखौ जोमनाय हुदाया दं आरोखि अ आंनाव दङ ने बेखौ नागारनो औ हाया ओमफ्राय ओरैहाय धन्यबाद नै आरो आमाय लहेन दङ नै देन्जारखा जोंहा आमाय लहेना लाइभ नायनायावनो नायगासिनो दं आरो फैदो आरोना ओमफ्राय ओरै माबा दं नै जोंहा ब्रादार औवारि आदा औवाबारि दं नै ओमफ्राय ओरैहाय नै बेवहाय जोङो क्रेम गेलेग्रा जायगा होख्लायगासिनो दङ ओरैहाय नै होख्लायगासिनो दं आरोना केरेम गेलेनाया नै देनजारलै इयो बिआरबिया एसे मोजां मोजां बुंनो सोलोंदो बन्दु बेफोरबायदि गेसाव खोथाफोरखौल' लाबोबाय थाबा सर' जायोनो ओंखायनो मोजां मोजां खोथा लाबोदो नैबे नङाबा एकदम बिआरबि रायजो राजाफ्रा चेनेलखौ उनफ्राव साबसक्राइब खालामना हो बुंजाला बिथाङा जोंला बिराद जोब्बाय मोजां मोजां फाग्लासो लाबोयो कन्टेन्ट गेसावल' खोथा लाबोयो नालाय नङाफ्रा मा बिआरबि जायाफ्रा मा बड' आरो नोंथाङा जिबायदि चेनेलखौ थप थप गेम जाद्रा नङा होमबा बुन्दु बोरैबा नायबा ओरैबायदि माबाया नै रावबो थुनांगौ सेयाराव औ बे सेयाराव थुलाय गौ टु वाट्सएपआव र' नोङो बे सेयार खालामहरनायनि लोगो लोगोनो थुबाय दा ओरै लां दे मराव थु ओमफ्राय नै र' वाट्सएपआ नोंनिया लाखिग्रा बुस्थु गैया नै थाया एप्स दङ लाखिग्रा हायो ओरैबायदि आरोना लोगोफोर खालायगासिनो दं जोङो क्रेम टाइम पास ओमफ्राय ओरैहाय नै देन्जारायावसो दङ नै जोङो देन्जार आरोखि बियो नै डेन्जार मेन This how about and danger man
Hai नुदोंरा हाय नमस्कार लाइट हो बयबो एफाबां नायदों सासेल' लाइट आदा औवारिजों एसे रायलायदो हेन्डसाम मदद जांगोला गोजोन्थों रायजोफोर 45 years मिस्टार मिनिया मुसाहारिनि इउटुब चेनेलखौ मुसाहारि नङाब्रा बर'सो दालाय नोंनिया मुसाहारिसो दा मिनिया बर' नोंनियावसो बर' लादोंरा नोंनियालाय मुसाहारिसो ना टाइटेलालाय मुसाहारि जिखि जादोलिया दे एसे शेयार खालामना हो मिनिया बर'खौ एसे लाइक खालामना हो एसे ग्र' जाथों बेरसा नाजाथाबो रावजोंबो नायजाया नायजायालै मानसियाबो साइस गैया दा हाइख्रब ख्रबनो हाइख्रब साइस गैया बाइस गैया दारिल' दं फरायनायावबो MA पासल'सो लेखाबो रोङाना मानसियाबो एम ए सोबा खोनारोखोम MA पासल' खोनारोखोम दे हामबायसै हामबायसै हामबायसैलै ओरै लांदो हामबायसै आरोना बाराय नायदोलाय नै हाय हायानो हाय मा बहाबा खानाय सिनजालायनायबो होबावबाय माथो आसलालाय सोरनि दाखालिनिसो आं सिनजानायनि खानाय माथो फैया आंनावलाय माबाया फैयोरा बुङालै बेलाय दाखालिनिसो दहायनिसो दानि खोन्दोलै आङो दानि ररा बौ नायदोरा लाइमा बेलाय रोंथारखालै इसेबो Bom cekasi joni mo sarut tu jogi menawe super ente Hi bro, hi bro, hi bro.